मा नाम होनदों आयंना? बुसा बसुमतारी। मा गामि? गामि नाम आमलायगुरि। आमलायगुरि बामोनगाव। गांसोबारि। गांसोबारि। गांसोबारि सिटगोलदों। नोंसोर अबाव थांनो ओंखारदों दा? दा दखानाव थांदों। दखानाव। मेगन नुवा नामा? गैयालै। बेसे गोबावनिफ्राय जानाय? बोसोरनैसो। न'खराव साबेसे दङ? जों बोराय बुरैल'। बेटारि मा खालामबावनो। बिदिनो नोंसोर मागिनानै जायोना? मागिनानै जायो आं। थाइसे थाइनै। हा हु गैयाना? गैया। दलरसेल' बायनाय लामा सेरनिल'। लामा लामा गिदिंनांगौ गोनां जायो आयं हिन्जावा नोंखौ लानानै? आंनि मेगन गैला। मेगन गैला? मेगन गैला आरो बिदिनो थाइसे थाइनै बिबायना जायो आं मागिनानै जायो आङो। माने मावनानै जानो हायैखाय ना? आं गोदो अजाजों सोलियोमोन। अजाजों मुलिजों आं बहुद मानसि फोसाबदोंमोन। दा बावहाय आंखौ निजे रुथि गोलैनानै आंखौ मानसिफ्रानो आवलायदों बेखौ। गभमेन्टनि आसनि मोनगोन ना मोना? गैया। गैया मोनाखै। दा अबाव थांनो ओंखारदों आयंमोना? दखानाव। दखानाव।